हेलौ लोगोफोर नैबे दखानाव लोगोआ माबा माबि माल लादों आरो आंबो नै चिप्स लाबाय लोगोआ बाजार खालामदो बै गलायाव थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो मा जाना फैसिगोन बाजार खालामबाय माबा माबि लाबाय आरो दखानाव थांनोसै आरो बिराद गरम बोथोरा दिनै Ay, kulina le. Kulina na ko. Ada yang masih kulina doang. Boleh, masuk ya. Kau. Wow. Wow. Tilang ni simpan ah. Tanda kasih. Berat gurung mendele. Tanda di lengna baik logofer. Ang badan share na, ini kesebaiknya. Tanya share ni ya. Nai lang macam ada, logofer video ke? Oh. Nैबे गलायाव जों दा साहा लोंनो नायदों आरो बेनिफ्राय जोङो न'सिम थांनोसै आरो लोगोफोर वाव हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअफोरखौ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो इन्टारेस्ट मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो ना आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ निया मा लाखो जोङो थांगासिनो आरो निया ओइ बालायनि बे ओइ सिगांसो ओइ निया wow ini berapa sih langsung mah oh lelah bersama ber hei drop dari jauh kali ini jadi ucing ber Nei logofer, nैबे mango, nैबे chips आरो नैबे chips आरो बेनिफ्राय नैबे चाउमिन बाबुनो लाबोदों माने आब'नि फिसाज्ला भागिना नै लोगोफोर ओइ चाउमिन जानो खारबो wow goथाव दा ग्रुप ग्रुप दांना आरो मा जागोन आरो मा जागोन ले निया आरो दंबावो ना हा निया दंबावो ना आरो चिप्स दंबावो आरो दंबावोसै नि मान बुजा अ नोंनिनोरा जाजोबखा निया आं मोनसे जागोन दे Ya pobua. गोथाव होनबा ना जाबाय दे बारा जाना आंखौ ओंखाम जानानै नङा अ बडि थाइजौ जानायनि बडि नामा
태전이 머리 남을래? 응?